नै बेबो बगनबुलिया प्लेन्ट, बे जाहैबाय जुदा टाइपनि आरोना। फुल खिलिहांबाय आरोना, नै फिसा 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 खिलिहांबाय फुला। बेनो माने देरबोनानै बेनो एकदम गिदिर जाबोयो आरो, गिदिर एकदम लाद्राब जागोन आरो, बे डार्क पिंक जागोन आरो बेनि कालारा। बेनाबो बिराद रोखोमनि दं कालारा। बेयावनो मोननै रोखोमनि दं आरोना, बाराखै, बारजोबबा नुगोन। दासो फिसा फिसा खिलिहांदों फुला, माने नै फुरा बे फुल खिलिजोबसिगोन आरो। बेयाव गोदान गोदान जे बिजौ खिलिदों, बाव साफा बिबार ओंखारजोबगोन आरोना। नै गासिबो फिसा गोजा दा बिबारा, बेनो देरबोगोन। जेब्ला बियो देरगोन गिदिर जागोन अब्ला आं आरोबाव भिडिअखौ हगारनाय जागोन। दा आं फिसा खिलिहांनायावनो आं बिनि भिडिअखौ खालामग्रोनाय जाबाय आरो, फिसानिफ्राय माबायदि जाबोयो दि बयबो मिथियो। जेब्ला गिदिर जायो अब्ला आरोबाव भिडिअखौ हगारनाय जागोन दे।